Yan, soर बिदि लामायाव थथ' दोनखो? माथो जाबाय थाखो नालाय सोर दुगा बारा जाखो र' नायनां बेखौ मान जाखोना नांगौ नोङा फैनाय माथो जाबायब्रा ओंखार मोजां साला दासो मोनदों बेयो हुरुनांग्रा मोनबाय बे साला बेथा मोनबाय गावनो आन्था Soka Anja bicara mata anak soknya aja le Saka आदा सानसेफोर थांगोन नामा? औ थांगोनथ' हा भारायालाय बेसेथो लायो आदा? 200 हाब 1 किल'मिटारावनो 200? नों मिथिया नामा खारिमिलखौ मा बेसेबां फैनाय 100 फैगोन खोमा? हाब फाग्ला जाबाय नामालाय 6 लाख फैयो मासाव मा? माथो खालामबावनो 200 बाबो थांनांसिगोन दानो थाङा नै लुदु गेलेगासिनो दं दसे नेथ'नांगोन जाबाय आंना Soka बेसेबां टाइम लागोन आदा? टाइमनि गोनांथि गैया जेब्ला गोसो जागोन अब्लासो थांगोन आङो माथो खालामबावनो नेनानैबाबो थांसै Saka ini aja sini Anja दासो मोजां मोनदों गोसोआ साला ओइ हिर' थिखा जाबाय नामा आदा? औ थांसै थुदो आदा थुदो बाबु दिनै गोसोआ जोबोद मोजां मोनबाय थांखिनि थुदो आदा थुदो जोबोद खुसि मोनबाय लुदुआव मोननानै र' दोनलांसै आं उठाइए ना हेल' सना थांगासिनो दं दे नै मोनथारसै सना आया मा जाखोब्रा आदा? बेबो आं लेंहरगासिनो दं नों थांदो हाब आं दाना माजों थांबावनांगौ आदा बिनिफ्राय? थांनाया आथिं दंना थांदो थाबायलांदो आं दा मा खालामबावनांगौ जाखो दे लामा गेजेराव गारनानै थांबाय एथ' सनमान खालामलांबाय आया मा फाग्ला सालनाय जाखो बेलाय? ला दुगा मारा थै बावनो नोङो दिनै मानसियानो गैयाब्रा मा खालामबावनांगौ जाखो आंलाय फैसाफ्रानो जाथारले बुहुनिबो जाया मानसियाबो जाया नै सासे फैगौ फैथारसैल' बे जेरैखि जाया लांथारगोन आं बेखौ फैथोंसैल' बियो फैथों
आया आंना गारि दंखायो हनै आया ओंखार हद मबाइला हद फैसा बेगा हद फैसा बेगा हद गैयालै आया हरदोलै हरदो मबाइला गोदानसो आयदै आइफन लै साला साला फैसाबो दंलै माथो नै दिनैलाय माहाजोन जाबायलां साला रोगा नांलाया दिनै गोसोआनो मोजां मोनाखै मानोबा सुखुवा मोनथारदों सोरखौबा सासे फुख्रेमनांसिगोन दासो गोजोन मोनबाय गोसोआ साला খেলা লাইট শুরু করে আছে দেখুন লাঠিডাল কোট বলবে এই তো লাঠি এই थ'थ' आल'खौ बुनो मानसि लिंहरनो आं र' नै सोर मा जालायखो र' थांनां मा जाखो आदा नै कारेन्टनि फारिना डिस्टार्ब खालामफैदों होदोलै होमबालाय दे होदो साला कारेन्ट बिल लांफैदोंमोन साला होनांगौलै साला दानो मोनलांबाय दा न'खरा होनांगौ